ना हौवाफोरखौलाय हौवाफोरनि दायालाय हौवाफोराबो मोननांगौ हिनजाव गथ' गथायखौ दोननानै सिख्ला लानानै देग देग गिदिंना खान्थि जों सिगाङाव बैसोर हौवाफोरखौ मानो सोङा रायजोफोरा बै हिनजावफोराबो हौवाफोरखौ सोङा सिख्लाखौल' होनो नों मानो गथ' गारना खारगो आरो गथ' गारनाय काहानिया बहुत गुज जानो हायो हौवाया बिनि गांनाय उखैनाय मिथिया लोंना फैनो हायो जोलाबायनो हायो रायनो हागो समयसा थायोना न'खराव गोबां समयसा थायो बाट मा जायो हिनजावखौल' सानफ्रोमबो हिनजावखौ खानाय सिननाय नों गथ' गारना मानो खारखो आरो गथ' गारना खारनोबो गोनांबो जानो हागो बे बायथ'बो जानो हागो नंना नङा खिन्थु जों हौवाफोरखौ मानो सोङा नों हिनजाव गथ' गथाय दोङो नोंहा गथ'आनो सानै साथाम दोङो नों हिनजावखौबो दोनदो आरो सेकेन्ड हिनजाव लाबोना नों बिन्दास हिनजाव बेसेबां गाबै गाबै थादो होमबा जों हौवाफोरखौ मानो रावबो सोङा गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आं दा बे समाव बालाजि मन्दिराव बेनिफ्राय नै दाख्लै इलेक्सननि जायै ओरैबायदि गिदिर जाबावदो फ्रियावनो मोनजायोना बेनिफ्राय आं देरहासारनायाव सोंनो गोसो गैयामोन माखासे बाथ्रा सोंनो गोनां दङ नाथाय टिमा मोनफैजोबनो हायाखै बेनिफ्राय लेटेस्ट गुवाहाटीयाव दासो मोनसे केस जादों बे केसखौ आं देरहासारनायाव सोंखांनायनि उनाव देरहासारनायाव आं गोबां बाथ्रा सोंगोन बे भिडिअखौ जोबजासिम नाय कुइसनानो जाहैबाय दा गुवाहाटीयाव थायै थायै नोंसोरो हिनजाव खारनायफोरखौ हमै हरोना बेनि सायाव आं सोंनि लेटेस्ट काहानिया मामोन दिनैनि लेटेस्ट काहानियाथ' बेनो फेमिलि जेन'बा हौवा सासे हिनजाव सानै आरो बिनि गेजेरावहाय जानाय हौवाया मा मावो हौवायाथ' साख्रि मावो आरो सिआरपिएफ आर्मि जिखुनु जा बे डिफेन्सआवनो मावो आरोखि बबे मोनसेयाव मावो बेखौ डिटेल्स सोंजोबनाय जायासै जायखिजाया सिआरपिएफ नङाबा ओमफ्राय आर्मि आरोना बबेनिमोन हौवाया समादान जाबाय आरो हौवाया बबेनि बियो बाक्सा साइडनिनो एक्जेक्टलि आं गामिखौ खोन्थानो हानाय हिनजावा माब्लानि समाव दासो जास्ट हिनजावखौनो बुंदों आगै आं नोंखौ मिथिया आं नोंनि खाथिनि होनबाय बबेनि आब' होनबाय आं दोलबारिनि होनबाय आदसा माने ओमफ्राय केसा मा जाखो दा केसाथ' समादानानो जाबाय माने जों नैबेयावहायनि जेसेबांनाखि एक्स एनडिएफबि आदामोन दङ बिथांमोना हमनानैहाय माखासे गोबां सलुसन खालामना हरो आरो जेन'बा बेखौहाय गोजौ लेभेलसिम लाङालासे बा माबा मोनसे गाज्रि साजा होनानै नङा माने बेखौहाय मोनसे मोजां प्रसेसजोंहाय सावरायलायनायनि गेजेरजोंहाय मोनसे लिखित' भाबैहाय बेखौ समादान खालामना हरनाय जायो जुदि मिलायथाराब्ला बेवहाय फंसे फंनैयालाय मोनखागोन बेनिफ्राय बे नोंसोर समादान खालामनायजों बे हौवाया मानिगोन बेखौ मानियाब्ला बिनि फिथाइखौबो बियो दलिलाव लिरनांबाय दे बिनि फिथाइखौ बियो मोनहैगोन अके बेनिफ्राय बे हाबा खालामखांनानै हिनजाव गोदोर सासे खालामखांना सासे लाबावदो सानैबो बबाव थायोमोन हिनजावफोरा सासेयाथ' गावनि न'आवनो थायो ओमफ्राय सासेया गुवाहाटि थायो गुवाहाटियाव थायोमोन बे सानैखौबो नोंसोर दिनै लोगो मोनदो मोननैबो साइडजोंहायनि मानसिफोरखौ लाबोनानै माने हिनजावफोरखौबो सानैखौबो लाबोबाय ओमफ्राय हौवाखौबो फज'नानै माने बिसोरखौ फेस टु फेस कमप्रमाइस एक्जेक्टलि जेंनायाथ' हिनजाव गिदिरनियाव जानाय हिसाबै हिनजाव गिदिरा जोंनो माने सेकेन्ड हिनजाव लाना लाखामना दोनदो गुवाहाटियाव काहानिया बेखौ मोनथिनानैहाय माने हिनजाव गिदिरा कमप्लेनखौ होबाय ओमफ्राय कमप्लेनखौ होनाय लगे लगे माखासे गुवाहाटि नोगोरावनोब्ला जों बेखौ एसे सावरायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे खालामनो हागोन नैबे गुवाहाटि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरम बिथांमोना माने बेखौ दायथ' लाबाय ओमफ्राय लानाय हिसाबैहाय बिथांमोनानो मावना होबाय आरोखि बेनिफ्राय बे हिनजाव उन्दैया गथ' दंना गैया बिनियाथ' दङ हिनजाव उन्दैयाबो गथ' दंबयो दङ अब्ला माने मोनथियामोनानो आरो ना बिनि नैबे उन्दैनिया गथ'आ बै सासेजों दङ नैबेजों गैया माने बिबो सिगाङावहाय हाबा जाखानायखा सोरो हिनजाव उन्दैया गुबुनजों हाबा जाना गथ' गोनांखा ओमफ्राय बियो नैबेजोंहायसो गैया नैजों गैथ'वा ओमफ्राय मोनसे बाथ्राया बेनो बियो माबायावहाय सुटियावहाय बियो बै जायगायाव थाङा न'आव थाङा बेयाव फैनानैहाय बेयावनो थाबथाबाय माने बेवहाय दंखासै नालाय बैसिम सहैला आरो बेनिफ्रायनो रिटार्न जाफिनबाय हिनजावा हमनानै मोनबाय बेफोरबायदि बेनिल' केस नङा जोंनि गेजेराव गोबां जागासिनो दङ गोबां जाबाय नोंसोरबो नुबाय थादों खोमा ओमफ्राय गोबां रिपर्टफोराबो फैगासिनो बेफोरबायदि जब मावनानै आरोना बेफोरबायदि जब मावहैनानै बेफोरबायदि लानानै गावबा गावनो गोबां फासिनाय दङ आं सानो बिसोरखौ बुजायलायनांगौथ' जेबो गैया मानो होनब्ला बिसोर गोरोंखा सानै हिनजाव लायोब्ला मा जागोन आरो बेफोरबायदि केसखौ आरो नोंसोरो दिनै हमनो मोनबावलायबाय बोरै मोनो नोंसोर बेफोरबायदिखौ हमनानै मोननाय लगे लगे बेफोर काहानिखौ जेब्ला मोनथियो गोसोआव दुखु मोनो अब्लाबो दुखु मोनबालाय आरो गावनिनो मानसि नोङो मा खालामनो
माने गोसोआवनो जोंबो माखासे गोबां बाथ्राफोरखौ लाखुमानो गोनां जायो। खिन्थु किसुमान बाथ्राफोरखौ जों डाइरेक्टलि बुंनायबो जायो आरो लाजि फोनांनायबो जायो। नोङो सासे साख्रि मावनाय मानसि, नोंहा न'खरबो दं, गथ' गथाय दङ, नोङो बिसोरखौ फोजौनायाव सेस्था खालाम, खारन नोंहा फिउचारनि थाखाय अलरेडि साख्रि दंखासै। दंखायो, साख्रि दंखायो, सेन्ट्रेल खिन्थु गभर्नमेन्टनि जब। ओरैबायदि बे साख्रिजोंहाय बियो जौगानो नागारै माने गुबुननो होयै होयै बियो दिनैसिमाव गस्ला गांसे गाननो हानाय, लंपेन्ट मोजां गांसे बायनानै गाननो हानाय पजिसनावबो थाहैया माने। माने हिनजावनि केसावहाय जुदि खारबाय थायोब्ला निस्सय जाखायो बियो। दा आङो खावलायनोसो सानो साख्रि मोननाय मानसि, अनलि फर डिफेन्सआवल' नङा, गुबुन गुबुन माने गुबुन गुबुन साख्रि मोनोब्ला बेफोरबायदियाव गोजोमनो नाङा। माने गोजोमोब्ला नोंनियावहाय न'खरा फिउचारावहाय नोङो साख्रिया रिटायार जाहैबाबो नोङो जेबो बानायना लानो हानाय नङा माने। बेखौ आं सानो आरोखि। दिनै मा बुंनाय बे हौवाया, नों मानो बेफोरबायदि दिनैथ' खालामनाय? जों जेरैबायदि सोंदों, बेवहाय नोङो मानो इसेबां बुजिना मानसि जानानैबो, सासे साख्रियाल जानानैबो मानो नोङो बेबायदि खालामदों होननानै सोंनायाव बिनियाव एन्सारानो गैया आरो हाखायाबो बियो एन्सार होनो। माने माब्रै जालांखो आं जेबो मोनथिला, ओरैसो जाबाय थाबाय। एन्साराथ' बेल'सो जायो बेना, बिनि अनगायै बियो हाखाया। बेनिफ्राय हिनजाव गोदोरनो मायबा मोनसे फैसा मायबा बायदिसिना बानायदो? हिनजाव गिदिराथ' सिगांनिफ्रायनो थाबोनाय हिसाबैहाय बेबायदि मोनसे जेबो कमप्रमाइसनि माबायाव फैयासै हिनजाव गिदिरजों। खिन्थु बै गोरलैनियावहाय एसे माने बेहाबो बरबाद जाबाय। बेसेबां बोसोर माने बेजों जिरायनानै थाखो बा थाफाखो, बेसेबां बरबाद खालामखो, बिनि एसे खै लाख होनांदो ओरैनो एमाउन्टखौ आं बुंथ'लिया। 10 लाख? 10 लाख बिदि नङा। जियानो जा बे थांबाय। बेनिफ्राय आरोबाव मोनसे सोंथि, दा आं नोंनाव सोंनो गोसो गैयामोन, नोंसोरनि लोगोफोरनाव सोंनांगौमोन। बिसोरबो दा फैगोन, बिसोरखौबो लोगो ला। जियानो जा आं नोंनाव सोंसै, दा गुवाहाटियाव गोबां गावनि हौवाखौ गारनानै खारनानै थाफैबाय थायो। बेनिफ्राय बिसोरखौ नोंसोरो इउटुबाव नुनानै हमै हमै हरगासिनो दं। हरगोना हराखै? बुस्थुआ हरदोंना? हमै हरनाया ओरैबायदि, जेन'बा फेमिलिनिफ्राय प्रब्लेम फैबाय, कमप्लेन फैबाय, फट'फोर हरबाय, नैबेखौ माने हमनानै हरदों। ओमफ्राय ओरैबायदि जायो, नोङो जेब्ला लाइभ थाफाबाय थागोन अब्ला बुजिगोन। दाख्लै सासे बिसमुरिनि फैदों, ओरै क'क्राझार डिस्ट्रिक्ट, फैनानै बिसिनाव फैसाबो गैला, जानोबो गैला, उन्दै गथ' लाना फैदों दै। बे गथ'खौ नायनानै जों बिराद अननायबो मोनबाय, ओमफ्राय ओंखामबो बिसोरो मोनजायाखै। ओमफ्राय लास्टआवहाय जोङो बेखौ मा माने राहाजोंहाय बिनि प्रब्लेमखौ सलुसन खालामगोन, जोङो सावरायलायबाय बेयावनो। ओमफ्राय बियो गोदाव सोराव गावनि हिनजावखौ नागिरबोदों आरो गथ'खौ लाना। ओमफ्राय बिनि उनावहाय बेनोहाय गारि भारा हरनानै माखासे जानाय खरसा, सोरबा 100 सोरबा 500 बेबायदि खांलायलायना हरनानै बेखौ जों थिनहरफिनबाय। खिन्थु केसखौ जों लाखिबाय आरोखि। दा नैबेफोरबायदि गोदाव सोराव थाबायलाबायनाय नुफैबा नोंबाबोथ' गावनि जाथि हिसाबै दुखु मोनगोन ना। नैबेफोर केसखौसो माने समाधान जों खालामनो हागोन नामा, नैबेवहाय नागिरनो गोनां जायो आरोखि, उफाय गैया। हिनजावाथ' खारना फैबाय, नोंसोरो हिनजावखौल'सो हमना हरबाय। बाट काहानिया मा, हौवानिबो प्रब्लेम जानो हायो। बेफोरखौ जों ए टु जेड बथ साइड जोङो माने स्टेटमेन्ट लाजोबखायो। हौवाखौ सोंगोना सोङा? बेयावबो जों बहुद सोंदों। हौवाखौ माने बिनि बे बिथिङावबो नोङो माब्लाबानि समाव रायोमोन नामा, जुमाय लोङो नामा नों? दा बेफोरखौ जों गासिबो स्टेटमेन्ट लाजोबखायो। ओमफ्राय बिनि उनावसो दायआ 50-50 जों समान खालामना होयो, माने भुल दङब्ला आरो। दा समान खालामनानै जोङो मोनसे एग्रिमेन्ट लिरो। खिन्थु नेक्स्ट टाइमाव बेबायदि खारनाय नुयोब्ला खिन्थु जिबाय बे आरो। बे हौवानि दाया? हौवाबो हिनजावबो। मानो होनोब्ला दा जों गोबां नुयो ससियेल मिडियाआव, दाख्लैबावैबो सिख्लाखौ हिनजावखौ हमना लाबोना खानाय हायो, बुयो। नाथाय जोंनि गेजेराव हौवाफोराबो गावनि हिनजाव गथ' गथायखौ दोननानै बेलेग सिख्ला लानानै गिदिङो, बैसोरखौलाय? बुस्थुआ बेबायदि खानाय हादलायनाय मादलायनायसिम थांनो नाङा। खानाय हानाय माने जोङो मोनसे बिमा माहारिखौ असनमान खालामनाय जायो। नोङो बुयोबा बु, सोबा बेसेबां, खिन्थु नैबे खानाय माबा मोनसे खालामनाय मानाय बेफोरावहाय। हौवाफोरखौलाय? हौवाफोरनि दायालाय? हौवाफोराबो गावनि हौवाफोरखौबो मोननांगौ। हिनजाव गथ' गथायखौ दोननानै सिख्ला लानानै देग देग गिदिंना खोन्थि जों सिगाङाव। बैसोर हौवाफोरखौ मानो सोङा रायजोफोरा? बै हिनजावफोराबो हौवाफोरखौ सोङा, सिख्लाखौल' होनो नों मानो गथ' गारना खारगोन? आरो गथ' गारनाय काहानिया बहुत खुस जानो हायो। हौवाया बिनि गांनाय उखैनाय मिथिया, लोंना फैनो हायो, जोलाबायनो हायो, रायनो हागौ, समयसा थायोना न'खराव गोबां समयसा थायो। बाट मा जायो, हिनजावखौल' सानफ्रोमबो हिनजावखौ खानाय सिननाय, नों गथ' गारना मानो खारखो? आरे
गथ' गारना खारनोबो गोनांबो जानो हागौ बे बायथ'बो जानो हागौ नंगौना नङा औ खिन्थु जों हौवाफोरखौ मानो सोङा नों हिनजाव गथ' गथाय दोङो हा नोंहा गथ'आनो सानै साथाम दोङो नों हिनजावखौबो दोनदो आरो सेकेन्ड हिनजाव लाबोना नों बिन्दास हिनजाव बेसेबां गाबै गाबै थादो होमबा जों हौवाफोरखौ मानो रावबो सोङा माने बुस्थुआ ओरैबायदि माने बैसिनिखौ रायजोफोरनि सायाव सोनारबाय बियो खिन्थु नैबे गुवाहाटि एक्स एन डि बि इउनाइटेड फरमआ बिथांमोनजों आं जेसे दिनसिम थादों माने स्टेटमेन्टआ ओरै हिनजावा गसंनानै बुंबाय लिरगासिनो लिरखाबाय आरो ओरै हौवायाबो गसंनानै बुंबाय लिरगासिनो लिरबाय मोननैबो साइडजोंनिखौ फरायनानै बेखौहाय माने दायखौहाय बेसेबां अजन दंलायलायो नैबेखौ नायग्रोनानै आरो बिसिनाव कुइसन खालामबावगोन जे नोङो जौ लोंनानै हिनजावखौ माबा मोनसे बुहैयो नामा बा गोदोनाफोर सेरथेलाबायहैयो नामा बेफोरबायदि गोबां जोङो सोंगोन माने दाययाखौ माने बेबायदि स्टेटमेन्ट लालांनायजों दमाबो होयो खिन्थु बुहुद सिगियो माने जेन बुथारनोसै आरो बेबायदि सिगियो खिन्थु बुवा बेबायदि आरोखि ओमफ्राय नैबे सिगिनायनि गेजेरजोंनो माने बिसिनि गासिबो मा मा दाय मावबोदों बे ओंखारबोजोबो आरो माने केस होग्रायाबो बारग'खाया बेखौबो ओरैबायदि दम होखायो जेन'बा हौवायानो हिनजावखौ नागिरनानै फैबाय ओमफ्राय हिनजावखौ मोनफैबायबो ओमफ्राय बिसारावहाय बै नागिरनो होग्रा केस होग्रायाबो गनाय नङा खिन्थु बेबो बहुद दम होजायो माने मोननैखौबो समान नोजोरजों नायो आरोखि खिन्थु गुबुना माबायदि खालामो बेखौ जों मिथिया खिन्थु आं सानो बेबायदि खानाय सिनलायनायसिम जोङो थांनो नाङा समाजनि बेरेखा जायो जाथियाबो बदनाम जायो है बेबायदि जाथिलै बियो होननानै बेबायदि बदनाम जायो आरोखि अके जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द